खुलुमबाय आं गिबियावनो बिटिआरबासि आरो आसामबासि गासैबो रायजो राजानो आरो गोबां गुबुन गुबुन दोल संगठननि दैदेनगिरिनो सोलिबाय थानाय दुर्गा फुजा बा दुर्गा उत्सवनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो मिजिंथिदों बे दुर्गा देवीनि जि शक्ति बे शक्तिनि गेजेरजों गाज्रि शक्तिया जोंनि समाजनिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय जोबस्रांगोन आरो मोजां साननाय हनायजों जों जोंनि ओनसोलखौ खौसेथियै जों जौगानाय दिगजों जोङो लांनो हागोन आं बेखौ बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायनि गेजेरजों हामलायथिखौ बावहरबाय। भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय 2 नं पुरनि भेरगाव बेवहाय दिनैनिफ्राय 70 बोसोरनि सिगांनिफ्राय दुर्गा फुजाखौ बे फालियो रायजोआ। दिनै बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों आरो जोंनि एसे अनसुंथाइ आरो मददथिनि गेजेरजों खनसेयावनो शिब आरो दुर्गा बेनि मन्दिरखौ बिथांमोना बानायनो हाबाय आरो बानायनायनि थाखाय बेखेवनो थाखाय खावलायनाय लेखा जों दिनै बेखेवनानै होबाय। आङो मिजिंथिगोन बे थानसालियाव जोंनि गोबां गुबुन गुबुन जायगानि सिबियारिफोराबो फैगोन आरो बे गामिनि रायजो राजाफ्राबो मोजाङैनो फैबाय थानाय समाव दुर्गा फुजाजों लोगोसे गुबुन गुबुन फोरबोखौ बाहाय मोजाङैनो फालिलांनो हागोन। दिनै बेयो फोरमान जाबाय जे रायजो राजाफ्रा खौसेथि थायोब्ला मोजां सानखांथि थायोब्ला गोब्राब खामानिखौ मावनो हायो आरो रायजो राजाफोरनि साननाय हनाया मोजां जायोब्ला सरकार बा गुबुन गुबुन समाजनि गावखौ गायसननो हानाय सुबुंफ्राबो सहाय सहयोग खालामनो थाखाय आवगायो। दा ओंखायनो बयनिबो नोजोरा जुदि दाजाबथाय जायोब्ला जौगानो थाखाय जोङो बांद्राय सम नाङा होननानै आं बुङो। गिबियावनो आं बयनिसिमबो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय आरो खर' गंलायनानै सिबिनाय बावहरबाय। जाहाथे बे दुर्गा देवी आइया बयनिबो जिउ संसाराव गोजोन आरो खौसेथि लाबोयो आं बेखौनो हास्थायनानै नोंथांमोननि गेजेरजों गाहाम हामलायनाय बावहरबावबाय। जों बयबो मिथिगौ जे बिथां बिस्वजित दैमारि मानगोनां बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिबानाव थानाय हिसाबै फारसेथिं पानेरि समस्तिनि सुबुं थान्दै एबा MLA हिसाबै सुबुंफोरनो बा सुबुंफोरनि सेराव थांनांगौ जानाय हिसाबै माब्लाबा बिथाङा गुबुन खामानि हाबाफारि थानायखाय हायैखाय बिथाङा जों साथामसोखौ एसे दायित्व होदों जे बिथांनि गैयैयावबो जाहाथे मानसिफ्रा बिथांखौ गैया बा एबसेन्स अनुभबा जाया बेखौ जोंखौ हगारना होदों आरो बिथांनि जाना जोङो जेसेबां हागौ रायजो राजानि सेराव थांनानै बा हाबाफारिफोराव थांनानै रायजोफोरजों नुजाथिंदों। आरो थांनाय बोसोरनिफ्राय आसाम सरकारा जिहेथु फुजा खुङोब्ला एसे रांखान्थिनि रां बावजाया बांद्रायनाय जानायखाय एसेबाबो मदद जायो होननानै 10,000 मोनसे माबायाव मन्दपआव फुजा कमिटिनो होदों। जाय फुजा कमिटियानोखि एकाउन्ट खुलिनानै होनो हादों बिथांमोननाव 10,000 रांखौ होदों आरो बेखौ जोङो नै भेरगाव समस्ति आरो टंला समस्तिखौ रानबाय थादों। थिग बिब्दिनो दिनै नैबे दा 2 नं पुरनि भेरगाव गामियाव बिथांमोना गोबां नारा नाथा नाजानानै मोनसे मोजां साब सिखोन दुर्गा फुजा खुंनो थाखाय बा सिबिनो थाखाय दुर्गा देवीखौ सिबिनो थाखाय मोनसे थानसालि लुफुंनो हादों आरो बेजों लोगोसेनो शिब मन्दिरबो बिथांमोना लुफादों। बेखायनो बेखौ दिनै बेखेवनाय हाबाफारिमोन आरो बे हाबाफारिया जोंहा मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि सारनिमोन। खिन्थु बिथाङा गुबुन हाबाफारियाव बेस्थ' थानायखाय आंखौ दैथायहरदों आरो आं बेखौ बेखेवनानै होनानै थारैनो गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथिदों बे थानसालिनि गेजेरजों बे ओनसोल लागैनो माने जोंनि समस्तियाव मोनसे गोग्गोम आध्यात्मिक धोरोमारि सावरायनायानो होन धोरोमारि समाज बेबस्थायाव जिथुनिखि प्रयजन इसोरखौ गिनानै जाहाथे मानसिया मोनसे आब्रुथि गोनां जिउ दानो हायो बे जाहाथे बे मन्दिरनि दाराबो जायो आं बेखौ हास्थायदों। আজি সমগ্ৰ অসমতে শ্ৰী শ্ৰী দুৰ্গা পূজা উৎসৱ পালন কৰাৰ সমান্তৰালকৈ আমিও 2 নং পুৰণি ভেৰগাঁও উদযাপন সমিতিয়ে পৰম্পৰাগতভাৱে চলি অহা এই দুৰ্গা উৎসৱটি এইবাৰ আমি 71 সংখ্যক উদযাপন হিচাপে আমি উদযাপন কৰিবলৈ ওলাইছোঁ। আজিৰ এই প্ৰথম দিনৰ কাৰ্যসূচী হিচাপে আমাৰ নৱনিৰ্মিত মন্দিৰৰ শুভ উদ্বোধন আছিলে। এই শুভ উদ্বোধন কাৰ্যসূচী ইতিমধ্যে হৈ গ'ল। গতিকে আজিৰে পৰা আমাৰ এই নৱনিৰ্মিত মন্দিৰত ভক্তপ্ৰাণ ৰাইজৰ বাবে
খোলা থাকিব। গতিকে আজিৰ পৰা 5 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি উদযাপন কৰিবলৈ লৈছোঁ। 5 দিনলৈকে খোলা থাকিব। গতিকে আমাৰ ভক্তপ্ৰাণ ৰাইজসকলক আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ, আমাৰ এই মন্দিৰত আহি ভক্তপ্ৰাণ ৰাইজে মা দুৰ্গা দেৱীক দৰ্শন কৰিব পাৰিব। গতিকে মই এইখিনিকে কৈ আমাৰ ভক্তপ্ৰাণ ৰাইজক আমি এই মন্দিৰত আহি মা দুৰ্গা দেৱীক দৰ্শন কৰিবৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ।